दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांनि आंगोनि बिफाया मैया मोनायाव रुंसारि जादों गुवाहाटीआव। दा बिथांखौ बिदाय होनाय समाव जों बयबो बिथांनो बिबार बावनो थाखाय मान होनो थाखाय बाहागो लादों। आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबान लानाय समाव जेब्ला दिपेन बर' बिथाङा इउनिभारसिटियाव फरायदोंमोन बै समनिफ्रायनो आं गेजेर गेजेर फैयोमोन, बिथांखौ लोगो मोनोमोन। सासे जोबोद गोथार गोसोनि सुबुंमोन आरो अराय सम बिथाङा थुलुंगाखौनो होयोमोन आरो मोजां खामानि मावजानो हास्थायोमोन। दा बे हिसाबै दिनै बिथांनि फिसालाया सासे बर' माहारिनि गिदिरथार बिबान लानो हादों। बिथांनि जि सोरगोआरि जिउ सोलेरा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थायो, बेनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों आरो जों बिनिखायनो दिनै बयबो बेयाव बाहागो लाफैदों। बे न'खरनिफ्रायनो सासे गिदिर दैदेनगिरि बिथाङा दिनै जोनोम होनो हादों। दा बेयो बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गानायनि बाथ्रा। दिनै दुखुनि समाव आङो बयनिबो जानानै बिथांनिसिम आंनि आर'ज गाबनायखौ बावहरबाय।